दिनैनि 18 मे बर' बिजों सान बे गोथार सानखौहाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै बानजायनायाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव उपेन्द्र नेशनेल एकाडेमि बेवहाय फालिनाय जादों। हाबाफारिया मोजां जानानै थांनायनि बाथ्राखौ लानानै आङो गोजोननायखौ फोरमायगोन। नाथाय बेजों लोगोसे एसे बुंनो लुबैबावगोन, बर' बिजों सान जाय सानखौ जोङो दिनै गोथार सान हिसाबै फालिदों बा फालिनायाव जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जानायनि जि मोनसे गाजा गोमजा जानांगौमोन, बियो जोंनि उननि हाबाफारियाव जों बेखौ मोजाङै खालामहैनायनि बाथ्रा दिनै एसे सावरायनाय जादों। मानोना आंनि मोनदांथियावबो आङो बुंनो लुबैगोन, बर' बिजों सानखौ फालिनाया जाय रावनि थाखाय, जाय बिजोंनि थाखाय बर' हारि हिसाबै जोङो गिलु बालु सोमावसारबोबाय, जोंनि गेजेरनिफ्राय बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनायनि उननिफ्राय बर' रावनि हांखो नागिरनायनि बाथ्राफोर फैगोन बावहाय, जोंनि रायजो नागिरनाय बाथ्राफोर फैयो बावहाय, गोबां सुबुङा मुंख्लं जालांनाय बाथ्रा फैगोन बावहाय। दा बे सानखौ जोङो जेरैबायदि फालिनांगौ बिदि फालिबोनो हायाखै। नाथाय उननि बोथोरफ्राव जाहाथे बे रोखोम मोलेले रोखोमै फालिनाय जाया, बेखौ आङो लुबैगोन। आरो दिनैनि सानसेनि मोजां हाबाफारि लानानै फालिहैनांगौ, बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन। दा जायखि जाया बर' बिजोंखौ लानानै गोबां समाव गोबां दान्थे बिदान्थे बाथ्राफोर फैयो। नाथाय आंनि बुंनो लुबैनाया जाहैबाय, बर' बिजोङानो जोंनि थाखाय बा बर' बिमानि राव, जाय रावखौ लानानै जोङो दिनै सोलोंथाइ लाबोबाय, जों दिनैनि बे थासारिसिम फैनो हाबाय, बे थाखोसिम जों फैबाय। दा बर' बिजोंखौ लानानै गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया। जोंनि बर' बिजोङा बुंनो थाङोबा दिनै 67 बोसोराव बिजों हिसाबै जोङो 67 बोसोर जोङो सोलोंबोबाय। इं 1963 मायथाइनि 18 मे दिनैनि बे अक्ट'खालिनो गिबि बर' बिजोंखौ थिसनजेननाय जादों फरायसालियावहाय। दा बेखौ जोङो सानहरोब्ला बै थांनाय मायथाइनिफ्राय दिनैसिमाव 67 बोसोराव आगान सुरबाय बर' बिजोङा। दा एफा गोलाव जों बर' बिजों लानानै आगान सुरबोबाय, जेरावहाय दिनै बेखौ गोनो गोथो बर' बिजोंखौ फरायनायाव माबा मोनसे साननांगौ दं बायदि आं मोना आरोखि। ओंखायनो जोङो स्रा जानांगौ, थांखिया गोरा जानांगौ आरो बर' बिजोंखौ लानानै जोङो बोरैहाय सिगांनो हायो, बेनि आरो मावनांगौ मा दङ, बेखौ जोङो बयबो ज' माहारियारि गौथुमफोर बर'नि जेसेबांनाखि गोरों गोराफोर दङ, रायज्लायनानै थांखियाव फैनांसिगौ आरो बेखौ रोखा खालामनानै बिजोंखौ लानानै जोङो बोरै थांनो हायो, बेखौ जोङो रोखा खालामनानै हाबा मावनांसिगौ। दा आं बेखौ बुंनो लुबैगोन, जोंनि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा बर' बिजोंनि थाखाय जि मोनसे बिहोमाफोरखौ होबोदों, जेसेबांनाखि बिदिनो बुंनो थाङोबा थांनाय बोथोराव सोमावसारनायनि बाथ्राखौनो बुं, गोबां बाहागो लाबोबाय, गोबां बिदिनो सिजि खालामबोबाय आरो बिनि उनाव मोनबाय जोङो। मोननाय उनाव दिनै मानि गोनो गोथो फालाय, बे थानो नांला होननानै आं सानो। खोला भारतनि बाथ्राफोरखौ बुङोबा, तामिल तेलुगुफोरनि बाथ्राखौ बुङो, मालायालमफोरनि बाथ्राखौ बुङोबा, बिसोर गावनिखौ मालाबाबो गारनानै आगान सुरनायनि बाथ्रा बिसोर मालाबाबो साना। आरो मोनसे जाहैबाय, जोंनि भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथां आरो जोंनि भारत हादरनि नखर बिफाननि मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांमोनहा गोदान सोलोंथाइ बिखान्थि, माहारियारि बिखान्थि, जेरै निउ एजुकेसन पलिसि जि मोनसे फोसावबाय, बिनि दारैहाय बिमा रावजोंनो सोलोंथाइखौ लानांगौ होननानै जि मोनसे फोसावनाय जोंनि गेजेराव लाबोदों बा फोसावदों, आयेन लाबोदों, बे आयेनखौ बिथा खालामनानै सोलोंथाइया जानांगौ होननानै आं फोथायो आरोखि। आं फोथायो आरो बेखौनो जोङो सरकारखौ नारसिननानै जोंनि बिजोंखौ फोथांनानै लाखिनायबो बाथ्रा फैगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायबो बाथ्रा फैगोन। जोङो नाजानांगौ, नाजायोबा हायिनि बाथ्रा गैया, जाफुंगोन। दा बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैयो। नङाबा सल'नि बायदि माखासे बाथ्राफोर फैयो, जेराव दावखाया दावराय जानो थांनायनि बाथ्राफोर, मालायनिखौ मोजां होननानै आजावनो थांबाय, उनावहाय गावनिखौ लानो फैफिननायाव जि जेंनाफोर फैदों, मासे दाउखाया जेरैबायदि भुगिनांदों, बे रोखोम बर' हारिया भुगिनो नाङाथों बा गोनां जाथों, माने भुगिनो गोनां जानो नाङा, बेखौ नोजोर होनानै जोङो खामानि मावनांगौ, आं बेखौ बुंनो लुबैयो। थाखो 6नि सानखान्थि बेनो बाथ्रा हाबफाबाय बायदि आं मोनदों। गावनिजों जानांगौखौनो आं बुङो, मानोना गावनि बिमानि रावजों फोरोंनाय बा सोलोंथाइ लानाया गोरलैसिन जायो, बुजिनो गोरलैसिन जायो, फोरोंनोबो गोरलैसिनानो जायो। बाथ्राया बेल', जोंनि फरायसालिफ्राव बर' बिजों फोरोंग्रा फोरोंगिरि, बर' बिजोंनि फोरोंगिरि जों मोननो नागिराखै। जोंनि गोबां
जिल्लानि सिङावहाय थानाय फरायसालिफोर बुंनो थाङोबा गुदि फरायसालियानो जा गेजेर फरायसालियानो जा गोजौ फरायसालियानो जा बावहाय बर' फोरोंगिरि मोननायाव जोंहा हेंथा जादों हारसा फोरोंगिरिफोर थिसनहरनायाव सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों बे सैथो बाथ्रा ओंखायनो सरकारखौ जों बेखौसो नारसिननांगौ बर' बिजोंनि थाखाय बर' फोरोंगिरियानो जानांगौ बा हारसा फोरोंगिरिया बोरैहाय बर' बिजों फोरोंनो बे जेंना जायो औ नंगौ हारसायाबो बर' रोङोबा जा बुंनांगौ बाथ्रा गैया दा हारसा फोरोंगिरियाथ' बर' रोंनांगोन ना बर' रोङै सासे हारसा फोरोंगिरिखौ बर' बिजोङाव हरनानै बर' बिजों फोरोंनायाव जा जेंना बा फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जेंना जे मोगा मोगि जादों बे जानो नाङा आरो जोंनि बिजोंजों सोलोङोबा लेखा रोङा बा गोजौ थाखोनि बादायथि आनजाद होनो हाया बे साननायफ्रा जोंना जोबनांसिगौ गोबां जों बिदिन्थि होनो हायो दङ बेबायदि गोरों गोराफोर फैबाय बर' बिजों फरायनानैबो गिदिर गिदिर साख्रि लाबाय बाथ्राया बेल' जोंनो मोजां खाबु होनांगौ सरकारा जोंनि आइ आफायाबो बर' रावखौ बिजोंखौ लानानै गोरा गोग्गो मोनसे गोसो लानांसिगौ माब्लाबाबो जोङो बायलं गोसो लानो नाङा बाथ्राया जाहैबाय जोंनि आइ आफा जि मोनसे माबाजों गथ' गथायखौ फोरोङो गुबुन बिजों फोरोंनाय फोरोंगिरिफोर बुंनो थाङोबा फरायसाफोर दङ फोरोंगिरिफोर दङ गारजेनफोर दङ गुबुन बिजों फोरोंग्राफोरबो थाबाय नालाय दा बेफोर एसे साननाया मोजां गावनिखौ गारनानै मालायखौ बजबनो थांनायाव गोबां बिदिनो जेंनाफोर फैयाखै नङा फैदों दा जेराव नोंहानो बिजों दंखायो बेनि थाखाय गावनि बिजोंखौ लानानै थांनांगौ आरो मोनसे जाहैबाय बुहुमावथ' गावनि बिमानि रावनिफ्राय गोदैसिन राव मालाबाबो थानो हाया जोंनि बर' बिमानि रावानो बर' हारिनि थाखाय बियो बा बर' सुबुंनि थाखाय बा बर' फिसानि थाखाय बयनिख्रुइबो गोदैसिन दं बर' बिमानि रावानो ओंखायनो बे रावखौ आद्रि खालामनाय बाथ्रा फैनो मालाबाबो नाङा आरो मोनसेया जाहैबाय जों दिनै आं बेखौ फिल खालामबाथाय सानबोबाय थायो आङो बा दाबो दिनैबो सानो जे जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा बर' फिसाफ्रा जे बर' बिजोंखौ लानानै बर' हारि हिसाबै गाव आरो बर' मुं मुसे लानानै गाव बेसेबांसिम बर' सेन्टिमेन्टखौ गोथौ खालामना लानो हादों रोदा सुना लानो हादों बयबो सोनारगोन जुदि आंनि साननायानो आंनि फोथायनायानो आंनि मावनांगौआनो बर' हारिनि थाखाय आं दं बर' हारिनि थाखाय थैब्लाबो थांब्लाबो माब्लाबाबो आङो फावसया जेना आङो खामानि मावलांबाय थागोन बर'नि थाखाय दं हारिनि थाखाय दं थैथां दङ हारायै मुरायै जिउयै माबै आं बर' होननाय बे डिप रुटेड बड' सेन्टिमेन्ट नेसनेलिजम मोनसे फिलिंआ जायना स्ट्रं थाबाय प्रमाइजिं स्पिरिटआ जेब्ला थागोन आं सानो जोंनि बर' हारिखौ दावगानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नङा नाथाय जेब्ला जोंनि साननाय मावनायाव माबा मोनसे सानो मावनाया दस्रा मावोबा बेयो जोंखौहाय माब्लाबाबो गोजौ थाखोआव बा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां जायगाखौ जों मिजिंथिनो हाया बड'फानि बाथ्राखौ गोसोखांनांगोन जोंनि बै समनि गेदेमा सुबुंफोरनि बाथ्राखौ साननांगोन बर' बिजोंखौ लानानै बेसेबां बिथांमोनहा हाबा मावलांखो बिहोमा होलांखो बेफोर आद्रि थांनो नाङा मालाबाबो बेखौ गोसोखांनानै बेखौनो जोंनि मोनसे इन्सपिरेसननि मोनसे फुंखा हिसाबै लानानै जोंहा मावनांगौ दं सोलोंनांगौ दं आरो जोङो बर' बिजोंखौ बुहुमनि मोनसे दरबारावहाय मोनसे गेवलांसार बर' राव हिसाबै फसंहैनांगौआ जों साफ्रोम बर' जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।